हेलौ लोगोफोर गिबियावनो गासै नागिर नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ आं जासिहरग्रोबाय ओमफ्राय आं नै नोंथंमोननिसिम बिराद गोबावनि उनाव मोनसे भिडिअ लाबोदों आरो बे भिडिअखौ लाबोनाय हिसाबानो जाहोनानो जाहैबाय कि आंनि मा होनो बिदानि फिसाजो माने आंनि फिसाजो आरो फिसाजोफोर आरो ओमफ्राय बिनानाव बिसोरो फैदों माने गामिनिफ्राय गुवाहाटियाव स्कुल बन्द' ना दा माने क्लास जाथ'वाखै बेनिखायनो फैदों आरो ओरैनो बेरायनो जुफोरखौनो ओंखायनो जुखौनो देखायनोसै होननानै जोङो आब'जों आंजों लानानै फैबाय बिसोरखौ स' नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड दङब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय अके लोगोफोरजों थाबायनोनो हाला जों थाङासै ओमफ्राय गथ'फोरा थांबाय सिगांथिं थाबायना फैदोंसो बिसोरो सिख्लाफोरा मा नुखो नोंसोरो हा टाइगारा इथिंसो दं उन्दुनानै दङ सासे मेंनानै थानो हाला बे बिसोरो आयं जाबाय नामा मा नायनो होनदों नोंसोरो मा नायनो ओइ खिथायावसो दं ओइ नायाव थां नायथां नोंसोर मा नायखो दे ए गारना थांबावनानै जोंखौ जि नागिरहोबाय बिसोरो आयौ थाङाबो खेबसे जाबाय बिदि र' एबार आं खेबसे लालायनोसै मा नायखो खम नागिरबाय नोंसोर जोंखौ लोगोफोर बिराद मानसि फैदोंमोन ना माने बयनाबो स्कुल बन्द' ना माने गरम बन्द' होजोबस्रांनाय ना थ' क्लास गैया बेनिखायनो बिराद मानसि फैदोंमोन आरोना स्कुलनिफ्रायबो लाना फैदों आरो फेमिलि बहुद फैदोंमोन एन्ड गाइस बेयो नेक्स्ट डेनिमोन माने जोङो दिगलि पुखुरियाव थांदोंमोन आरोना बेरायनो नेक्स्ट दे खालि थ' नोंथांमोनहा बेखौबो जुदि नायनो इन्ट्रेस्टेड दङब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना काउन्टार आयसा नै गथ'फोरा नालाय जाबाय दा आब' आथिङा नांगौ आथिंफ्रा
Di lemari. Koni aneh. Hả? Đi Hồng đang này đi cô. Lên ra sẽ đi ạ. Các bạn có hàng sơi. Hả? Hôm nay cái này sẽ không? Cái này hả? Ăn xe rồi. Này. Ơi. Wow. Dạ. So guys, आंनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो so bye bye love you all